कुसेंग्रा बाथोन लोगोफोर नै लोगोफोर आंहा दिनैहाय नै अनला नाथुर ओमफ्राय नै जोगोलावरि बिलाइ संसै आरो ओमफ्राय नै कुसेंग्रा बाथोन लोगोफोर मोनायाव लाइटआव कुसेंग्रा फैदोंमोन आरो बेखौनो एवनो नागिरदों नै बाथोन लोगोफोर संनो रेडि खालामबाय आंहा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय नै लोगोफोर आंहा दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरलायबाय आरो मा सङो बेखौ नोंथांमोना एसे दिन्थिनोसैलाय नै लोगोफोर नायनानै थादो बिदिब्ला नै आं दा नोंथांमोनखौ ओंखाम संग्रानिफ्रायनो बरायहरबाय आरो नै संनोसै लोगोफोर अनला नाथुर ओमफ्राय कुसेंग्रा बाथोन लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर जोगोलावरि नाथुर रुनाय गोथां आरो अनला संनो नागिरबाय नै जोगोलावरिखौ एवखांग्रोबाय जोगोलावरि बिलाइजों अनला नाथुरजों जानोसै बेखौनो जाबाय दोनसै आङो मोनसे दै होनानै मोनजासिम दै होखाबाय आरो गोदौबाथाय अनलाखौ हरनोसै अनला गुन्दै देनायखौ लोगोफोर नै आं दा अनलायाव दै होनानै दोनबाय आरो कुसेंग्रा बाथोन एवनानै लाग्रोनोसै आङो गोदौथ'वाखै नै दासो गोदौहांहां जादों कुसेंग्रा बाथोन लोगोफोर लाइटआव फैदोंमोन मोनायाव बेखौनो हमनानै दोनदों आरो बाथोन जानो मोनसिगोन देग्लायहाय दिनैसो फार्स्ट जोंना कुसेंग्रा बाथोना लोगोफोर दा एवनोसै कुसेंग्रा एवनोसै लोगोफोर सायखांजोब्बाय आरो साराय जानबाय थाव होनोसै लोगोफोर कुसेंग्रा एवनो कुसेंग्रा बाथोन लोगोफोर लोगोफोर कुसेंग्रा बाथोन एवगासिनो लोगोफोर आंना अनलानि गोदौबाय आङो दा नै अनला गुन्दैखौ लगायना होनोसै खारदै गारबासो होनोसै थालिरनि खारदै सरनानै दोनो आरो बियो जों जि गोबाव खाथारो फिसानिफ्राय संनोसै आं लोगोफोर अनला खारै लोगोफोर बर'नि ओंख्रिसो आंना दिनैबो गोजा जाथ'दों माइरं गुन्दैया गुरु सारबासो गुफुर जागोन आरो खारदै होनाय लोगो लोगो गोजा जायो नालाय खारदैजों लोगोफोर अनलायाव नाथुर जुनायखौ होबाय आरो नाथुर जुनायाबो नाथुर बाज्रांसो लोगोफोर नाथुर दद्र नङा नाथुर दद्रआसो गोथाव जायो बाज्रांखाय बारा थावनाय नंला ओंख्रिया फुरला लास नुबाय नाथुरखौनो बाज्रांसो आरो मैया बायनायमोन नाथुरखौ संबाय लोगोफोर दसे थाबानो मोनसिगोन दसे खोबहाबथ'नोसै लोगोफोर आंना अनला खारिया मोनबाय
नै बिलाइ होनानै संनायखाय ग्रिन नुबाय ओंख्रिखौ अनला खारिया खांनोसै ओंखाम जानोसै जोंहा अनला नाथुर नै खुसेंग्रा बाथोन मैथा बांगालजों नाथुर ओरै नानिया जागासिनो मालाय जोगोनारजों दे जारु लोगोफोर नै जोंहा दा सानजौफुनि ओंखाम जानो नागिरबाय नै बिमा फिसा लोगोफोर नै दिनैनि ओंख्रियानो नै जोंहा अनलासो लोगोफोर अनलाजों जासाबनोसै नोंबो अनला Bisa rumah? Nih, saya oंखाम जादों जोगोनार ओंख्रि अनला ओंख्रिजों नेना nih अनलाखौ जायाखै दा जाबाय दासो लुगैदों जाथोंसै आं जाखांबाय Lundung mbak deh. Nani kusengra batwn sana. Ini. Kusengra batwn itu dia iya. Halo mah. Salah.